जोंनि लाइमोनफोरखौ मानसि गिदिर बानायनो सानो जोङो इन्जिनियार जाथों डाक्टार जाथों अफिसार जाथों बे लाइमोनफोरखौ जौ लोंहोनानै बेदर जाहोनानै बुलायनो फोरोङो बिपिएफआ थांनाय 17 बोसोराव बेखौनो खालामबोदों आरो जों बेखौ खुनु दिन जानो होआ इउपिपिएल नि गभर्नमेन्ट फैनाय लोगो लोगो साफ्रोमबो लाइमोनफ्रा साबना हामना जानांगोन लेखा फरायनांगोन आबाद मावनांगोन बेफार फालांगि खालामनांगोन साख्रि मावग्राया साख्रि मावनांगोन आरो गासैबो हारि जौगानाय खामानियाव बेस्थ जानांगोन बिनि थाखाय जों दायित्व लागोन रायजोफोर नंखायनो नैबे समाव गोनो गोथो जानो नाङा फैगौ 10 अक्ट'आव चिरां जिल्लायाव थांनाय खेबसेयाव 7 देरहादोंमोन 7 देरहां जानानै थादों एबार किन्तु 7 देरहागोन रायजोफोर 7 आरो चिरां जिल्लायाव एसेबां मोजां लिडार मोनदों नोंथांमोना दिनै चिरां दुवाराव हारिनि थाखाय सेक्रिफाइस खालामनो ओंखारग्रा बिथां रनजित बसुमतारी बायदि दैदेनगिरि मोनदों काजलगावआव रोंगोरा नार्जारी बायदि दैदेनगिरि मोनदों जाय बिथाङा थांनाय 25-30 बोसोर हारिजोंनो थाफानानै गासैबो सर्वस्व त्याग खालामबोदों दिनै चिरां जिल्लायाव बेबायदि लिडारफोर दङ मावथि ब्रह्म हाज'वारिमोन बायदि लिडारफोर मोनदों निर्मल ब्रह्ममोन बायदि बेसेबांबा साफा सुफा दैदेनगिरि मोनदों बे गासैखौबो देरहाहोनांगौआ जोंनि बिबान आरो बिथांमोना देरहाना थाङोबासो जोंनि सासनखौ मोजां खालामनो हागोन बिथांमोना खाम्फा बरगयारिमोन बायदि मोनास्लाब मोना खुगा मोनामग्रा नङा जौ सेरेबजोंसो सरकार सालायबाय जुवा गेलेनो मोनाबानो गोजाङो बिसोरो लोमजानो नागिरो जुवा गेलेनो मोनाबा दैजिं फेस्टिभेल खुंनानै बेसेबांबा मानसि बुथारबाय फेस्टिभेलखौ खुं गाज्रि मोना दा बिथांमोना बिदाय लासिगोन बे दैजिं फेस्टिभेलखौ गुबुन जिं फेस्टिभेल बानायगोन जोङो नायबायल' था ओरैबायदि मोजां फेस्टिभेल बानायगोन बेवहाय देश विदेशनि मानसिफ्रा नायनानै फैगोन किन्तु जों बुंदों सासेबो जौ लोंनानै बेवहाय थैनो मोननाय नङा दा रायजोफोर गोलाव बाथ्रा बुंनो सानाखिसै गाबोन सानसेल'सै क'क्राझारावबो बेसेबा बुरजा मिटिं दङ थांनाय गोलाव सम नोंथांमोन जों बयबो राजा लामा रेल लामायाव सान्दुं अखा खामजाबोबाय आं गासैखौबो गोबांखौनो सिनायजोबखायो दा नंखायनो आंहा फोथायनाय दङ बिश्वास दङ खेबसेनि थाखाय बयबो फैगौ 10 तारिखआव ट्रेक्टरनि सावगारियाव भट होनानै गोबां भट होनानै जोंनि बिजाथिफोरखौ देरहाहोदो आरो 15 डिसेम्बराव सरकार दानायाव बयबो मोसागोन आरो बिनि उनाव मोसाखांनानै सप्तासेनि उनाव जोंनि बिजाथिफ्रा दाख्लै थाबायनाय बायदि गामि गामि आथिंजों थाबायफिनगोन रायजोफोरजों रायलायनो सरकारखौ जोङो अफिसाव जनानै सालायनाय नङा सरकारखौ जोङो रायजोफोरजों थानानैसो सालायगोन मानोना सरकारनि गोनांथिया अफिसाव नङा सरकारनि गोनांथिया रायजोनावसो सरकार আমি রাইজৰ লগত থাকি চলাম সরকারের দরকার অফিসত নহয় রুমের ভিতরত নহয় সরকারের দরকার রাইজর মাজতহে সেইকাৰণে ইউপিপিএল সরকার রাইজর সরকার দুখীয়া গরিব মানুষের সরকার 15 তারিখের সরকার শপথ গ্রহণ খাব আর 1 সপ্তাহের পিছতে আমার ক্যান্ডিডেট রঞ্জিত বসুমতাৰী আর যিমান ক্যান্ডিডেট আছে গাঁৱে গাঁৱে ঘূৰি কোনটো গাঁৱত কি বনাব লাগে এইবিলাক বনোৱাৰ কাৰণে আপোনালোকৰ লগত কাম কৰিব দাবিখিনি কৰি বুম্বাই সকলোলৈ ধন্যবাদ জনালো ঈশ্বৰে আপোনালোকক ভালে ৰাখক এইটোৱে প্ৰাৰ্থনা কৰি এটা কথা অনুৰোধ কৰিব বিচাৰিছো ৰিটাৰ্ণ যোৱা সময়ত হৰধৰকে নাযাব লাহে লাহে যাব লাচি লাচি থাং ৰাইজোফोर ন'आव थांनांगो কোনো যাতে অঘটন নহয় লাহে লাহে যাও 5 মিনিট দেৰি হ'ব 10 মিনিট দেৰি হ'ব কিন্তু সবে ভালে গৈ পাব লাগে মই সবকে অনুৰোধ কৰিছো হৈছে হৈছে পরিবর্তন দরকার পরিবর্তন দরকার পরিবর্তন দরকার लोगोफोर नोंथांमोना बे भिडिअनि सायाव गोरोन्थि बुजिनाङा मानोना आंनि
हारिमु इउटुब चेनेलाव गासै थाखोनि भिडिअखौनो होनाय जायो। बेनि थाखाय नोंथांमोनाव आं निमाहा बियो जाहाथे नोंथांमोना गोरोन्थि बुजिया।